गमामायैनो जुदि प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकारा गोथार मोजां रायजोखौ सन्थुष्ट खालामनो हानाय सैथोजों जुदि रायजोनि सिगाङाव सरकार सालायनो मोनोमोनब्ला प्रमद बर'खौ रायजोआ देरा होआमोन जे रायजोखौ थगायनायनि थाखायनो दुगा आरो खुगानि थाखायनो थगायसुलानि थाखायनो रायजोआ 5 बोसोरावनो प्रमद बर'नि सरकारखौ बिदाय होदों। आइजोफोरा बिराद बिसासि, बिसोर रावखौबो थगाया, बिसोर खोब कमा बिथांमोना माबायो मालाबा बावगारलाङो, किन्तु आइजोफोरा बिसासिखाय गोसोफ्रा बिथिं बिथिं नङैखाय बिथांमोना थारखौ सायख'नानै दिनै हाग्रामा महिलारिजों गले गले फैदों, नङा होमबा? बिथांमोना न'खरखौ सालायो, सासे बिसाखौ सासे गथ'खौ सासे बिसायखौ सालायग्राया बे आइजोफोरानो, आइजोफोरनियावसो दा दङ मिथिबाय। दा बिनिखायनो आइजोखौ दैदेनलांनो थाखाय आइजोफोरनि लिडार जानो थाखाय जों सासे एमएलए दैथायहरनो नागिरदों क'क्राझार, बिथाङानो जाबाय मेडाम शिउली महिलारी।